हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना सोरनि न'आव दं बेखौ बे न'खौ नुनानै गोबाङा मिथिबाय जानो हागौ आरो गोबाङा मिथिया जानो हागौ आं दंफैयो जाहैबाय मिनिया बर' इउटुब एबा आइटिसिएलनि न'आव दंफैयो जोंनि भिडिअ'आथ' गोबावनिफ्रायनो दाखालिनिफ्रायनो केम्पिं खालामनाय एबा जयनिं भिडिअ'ल' जोङो लाबोदोंमोन नाथाय दिनैनि भिडिअ'आ बिदि नङा लोगोफोर नोंथांमोना गाबोन अखानायब्लानो बयबो ज' फैनानै गावबागाव भट केन्द्रआव फैनानै गावनि बेसेन गोसा आसिनि दामखौहाय होफैनो हागोन नोंथांमोना जे पार्टियाव थाया मानो नोंथांमोना जे पार्टिखौ मोजां मोनो बाहायनो नोंथांमोना फैनो हागोन जेन' बाहाय बे गाबोननि जानो गोनां इलेक्सन भटआ जेन' मोजाङै मोजां जाफुंसारलाङो बेखौहाय आंनिफ्राय नोंथांमोनखौहाय खावलायहरनाय थाबाय जे पार्टिखौ मोजां मोनो नोंथांमोना सिरि सिरि फैदो जेखौ मोजां मोनो बाहायनो थुनानै थांदो जोंहाथ' जों जाहैखाबाय जोंथ' बिपिएफनि सापर्टारफोर जोंथ' बिपिएफआवनो होखागोन बेखौथ' नोंथांमोना स्रायैनो मिथिखायो स' ओरैहाय आं मिनिया ब्रादारनावबो एसे सोंगोन गाबोननि जानो गोनां जोंहा एमएलए इलेक्सननि भट थुनांगौ दङ ना बेनि बागै आं सोंगोन मानसिया एसे अबस्था खाराब जानानै दङ ओरैबायदि अबस्था खाराब जानानै दं बिथाङा हाद्रि बाला बेफोरबायदि दाखालिनिफ्राय गिदिंबायबाय मोना सान बिनि थाखाय बिथांनि गारामाया एसे गाज्रि जानो हागौ बिथाङा नायदों नै ब्र मा बुंनो सानो गाबोननि जानो गोनां जोंनि बेसेन गोसा आसिनि दामफोरखौहाय माबायदि रायजो राजाखौ खावलायहरनो सानो एसे फंनैसो बुंफैदो रायजो राजाखौहाय दा बेनो आङो बहुद माने गगा मोननानै दङ दाख्लैनिफ्रायनो एसि जानाय आरो बारहावा बेबायदिनो केम्पिंआव बेरायनायफ्रावहाय बहुद माने गाज्रि रोखोमै मोजां रोखोमै बार बायदिसिना मोनजानायखाय दासो गगाया हमदों आरोखिना गारामायाव बेनो बयबो मोजाङैनो मोजां गावनि बेसेन गोसा भटखौ होदो ओमफ्राय रावबो जेन एना एनि नांलाय खमलाय जाया बे आसा नैबे मा होनो बयबो गावबागाव मोजां मोननाय मोनसे पार्टि एबा हानजाफोर थायो दा बेयावनो गावबागाव फैनानै गोसोबायदि गावनि मोजां मोननायाव होनो हागोन आङो बेखौनो खावलायदों जाहाथे मोजाङैनो मोजां गाबोननि भट थुनाया जाफुंनानै थाङो जाहाथे रिबेक जाफिनना बे आरोखि ना मोजाङै नायनानै थुदो ने मोजाङैनो नायनानै थुदो सोरबा मेचिन गाबस्लाबैयावनो ब्लड फैनो नागिरो मेचिना देग्लायनिया मेचिन अखालनि बायदि जागोन थांनाय इयारफोरावनि बायदि जागोन दा नै दाख्लैनि बिटिसिआवनिथ' बेलट पेपारमोन लेखायावमोन लेखा थननानै सोनायमोन दानिया थुफिननाय आसिजों जेरावहाय सिन नुयो बेवहाय ओरै थुदो फिंगार थुवा बायदि ओमफ्राय फिनला नागारदो आरोखि दा बेनो आंनि खावलायनाया थेंक इउ लोगोफोर नोंथांमोना बयबो गोजानब्लाबो गाबोननि सानसेनि खस्थ'खौ लानानै बयबो फैदो नोंथांमोना गाव गावनि बेसेन गोसा भटखौहाय थुफैदो आंनिफ्राय बेनोसै नोंथांमोननिफ्राय गुरैयै खावलायहरनाया बाय बाय